खुलुमबाय बियो बड'लेण्ड एंखं टेलिभिजन दिनैनि रादाबखौ फरायदों आं मिथिंगा बसुमतारी दिनैनि गाहाय रादाबफ्राव दङ 21 एप्रिलनिफ्राय आसाम सोरखारनि गासैबो बिफाननि मावख'आरि खामानिखौ जागायफिननो थामथिम चीननिफ्राय लाबोनाय 50,000 PPE खौ आसाम सोरखारा बाहाया CIDनि जिम्मायाव आमिनुल इस्लाम मोन 21 प्रजेक्ट लानानै कर'नानि भेक्सिन दिहुननो नाजादों इंलेन्डआव दिल्ली जाहांगीरपुरीयाव नखरसेनिनो 30 सुबुंनाव कर'ना भाइरास पजिटिभ बारहुंखाजों दुधनै ओनसोलाव गोबां खहा हेलेना बसुमतारीया गोरिब नखरफोरनो माइरं दालि रानदों दानिया आबुं रादाब आसाम सेक्रेटारियेटनि गासैबो बिफाननि मावख'आरि खामानिफोरखौ 21 एप्रिलनिफ्राय जागायफिननो सनिबारखालि मावख'आरि बिथोन होबाय होननानै सुलुङाव फोरमायथिदों मोनफ्रोमबो बिफाननि गोजौ थाखोनि अफिसारफोरजों लोगोसे ग्रेड 1 आरो ग्रेड 2 नि मावफारियाफोरा मावख'आव रेगुलारै नुजाथिनानै खामानि मावनांगोन होननानै बिथोनाव बुंदों बबेखानि मावख'आव अफिसार आरो मावफारियाफोरा मिरु नखर बिफाननि बिथोन लेखायै COVID-19 नि थाखाय फोसावनाय लकडाउननि खान्थि आरो ससियेल डिस्टेन्सिं खान्थिखौ फालिनांगोन होनना बिथोनाव बुंदों बिथोनलाइनि बायदिब्ला ग्रेड 2, ग्रेड 3 आरो ग्रेड 4 नि 33% मावफारियाफोरा सोलाय-सोल' खान्थिजों मावख'आव थांनांगोन गुबुन फारसेथिं आसामनिफ्राय बायजोआव थानाय आसाम भबनफोर फारियै गोदान दिल्ली, कलकाता, चेन्नाइ, भेलर आरो शिलंनि मावख'फोराव मिरु नखर बिफाना रानसारनानै होनाय लकडाउन खान्थिनि गाइडलाइन बादियै खामानि मावनांगोन होनना बिथोन होनायखौ सुलुंनि जोहै मिथि होदों कर'ना भाइरासनि हेंथायै जुजिनो थाखाय चीननिफ्राय लाबोनाय 50,000 PPE खौ आसाम सोरखारा बाहायनाय नङा आसामनि सावस्रि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माया खौरांगिरि मेलाव बे बाथ्राखौ फोरमायथिदों मख'नो गोनांदि चीन हादोरनिफ्राय लाबोनाय 50,000 PPE आ ल' क्वालिटिनि होननानै आसामाव दान्थे-बिदान्थे सोलिगासिनो ओरैहाय डाक्टर नार्स आरो सावस्रि मावफारियाफोरनि गेजेरावबो बै PPE खौ लानानै समखिखांनाया सोमजिदों सावस्रि मन्थ्रिया बुंनाय बायदिब्ला चीननिफ्राय लाबोनाय PPE नि अनगायैबो बे समाव आसामाव खमैबो 1,50,000 PPE दंखायो बेनिखायनो चीननिफ्राय लाबोनाय PPE खौ बाहायालासे थाखानाय PPE जोंनो सोलिथ'नो हागोन AIUDF नि MLA आमिनुल इस्लामखौ CID नि जिम्मायाव दैथायहरबाय सनिबारखालि नगाव डिस्ट्रिक्ट एनसेजन जाजआ आमिनुल इस्लामनि जामिननि थाखाय गथायनाय आर'जलाइखौ नेवसिगारो आरो 21 एप्रिलसिम CID नि जिम्मायाव दैथायहरो मख'नो गोनांदि गिख्रंथाव कर'ना भाइरासनि सायाव अजद गोनां आरो हारियारि बानबुंथि होनायनि थाखाय धिं बिधानसभा बियाबनि MLA आमिनुल इस्लामखौ 7 एप्रिल खालि नगाव पुलिसआ एरेस्ट खालामदोंमोन मुलुगनाङै गिख्रंथावै गोसारनाय मानसि जिबिखौ फोजोबस्रांनो लामा लानाय कर'ना भाइरासनि भेक्सिन दिहुननो मुलुगनि गुबुन गुबुन हादोर आरो देहा बिगियानगिरिफोरा नाजागासिनो दङ इंलेन्डआबो कर'ना भाइरासनि भेक्सिनखौ दिहुननानै थाबैनो मुलुगनि मानसि जिबिखौ आरायग' खालामनो मोन 21 प्रजेक्ट लादों नाथाय मोन 21 प्रजेक्टनि मादाव गासैबो प्रजेक्टआनो बे आयदायाव जाफुंसार जागोन होननानै रोखायै बुंनो हायाखै बबेखानि कर'ना भाइरासनि भेक्सिन दिहुननो थाखाय रिसार्चनि खामानियाव बाहायनो थाखाय इंलेन्ड सरकारा 1.4 कौटि पाउन्ड रां थिखाबाय होननानै सुलुङाव बुंदों सुलुंनि बायदिब्ला अक्सफर्ड इउनिभार्सिटियाव गं 10 लाख भेक्सिननि ड'ज बानायनो थाम-थिम खालामदों मोनसे फोथायथाव सुलुंनि बायदिब्ला इंलेन्डआ भेक्सिन बानायनायनि मुलुगनां फसंथाननि खान्थि बादियैनो कर'ना भाइरासनि भेक्सिन बानायनो थांखि लादों मुलुगनां देहा फसंथाननि खान्थि बादियै मोनसे भेक्सिनखौ 12 दाननिफ्राय 18 दाननि गेजेरावसो दिहुननानै बाहायनो हायो नाथाय कर'ना भाइरासनि गिख्रंथाव मानसि जिबि फोथैनायखौ नोजोर होनानै इंलेन्डआ बे खान्थि सेप्तेम्बर दानसिमनि गेजेरावनो कर'ना भाइरासनि भेक्सिन दिहुननो नारा-नाथा नाजादों मख'थावदि इंलेन्डनि गाहाय मन्थ्रि बोरिस जनसनआबो कर'ना भाइरासजों गाग्लोबजादोंमोनब्लाबो आरायग' मोनफिनबाय गोदान दिल्लीनि जाहांगीरपुरीयाव कर'ना भाइरास गोसारनाया गिख्रंथाव महर लादों सनिबारखालि जाहांगीरपुरीनि C ब्लकआव गंसे नखरनिनो 31 सुबुङा कर'ना भाइरास सन्देरजानायनि जुनै नरेलायाव थानाय क्वारेन्टाइन सेन्टाराव दैथायहरजायो बिसोर गासैबो सुबुङा सासे कर'ना भाइरास सन्देरजानाय आइजोजों थादेर-दांदेर जादोंमोन बबेखानि साननैसो सिगांनो आइजोआ कर'ना भाइरासजों थैनानै थांबाय बबेखानि जाहांगीरपुरीनि B ब्लक आरो C ब्लकखौ सिगाङावनो कन्टेनमेन्ट जन महरै फोसावनानै दोनदोंमोन सुलुंनि बायदिब्ला जाहांगीरपुरीनि C ब्लकआव थाग्रा सासे 54 बोसोर बैसोनि आइजोखौ राम महन लहिया हस्पिटालाव थिसननाय जादोंमोन आरो
बेखौ कर'ना भाइरास टेस्ट खालामदोंमोन। रिपर्ट मोननायनि सिगांनो आइजोआ थैयो आरो बेखौ नखरनिफ्रा जोबथा बिदाय होयो। नाथाय बेजों थादेर दांदेर खालामनाय नखरनि मानसिफोरनाव कर'ना भाइरास सन्देरलाङो। बोसोर गोदान बैसागुनि सिमब्रेनाय बारहुंखाया दुधनै ओनसोलाव गोबांथार खहा लाबोदों। मिथिनो मोननाय बायदिब्ला दुधनै ओनसोलनि माखासे गामिफोराव बारहुंखाया दंफां सिफायनायजों लोगोसे गोबां नखरफोरनि उखुमनि थिं आरो इन्जुरफोरखौ बोखारलांदों, जाउनाव गोबांआ गावनि आंगो थाग्रा न'खौ खोमानानै लानांदों। लकडाउननि समाव बे बारहुंखानि गेजेरजों जालांनाय जाथाया ओनसोल नाङैनो सुबुंफोरनि गेजेराव आरोबाव दुखुनांथावसिन थासारि सोमजिहोदों। कर'ना भाइरासनि लकडाउन समाव चिरां जिल्लानि रुनिखाता पुलिस थानानि सिङाव थानाय बुहुरथिनालि थाइजौबारि गामिनि रुंसारि कमल बसुमतारीनि अनसुलि बिसि हेलेना बसुमतारीया भुगिनांनाय गामिनि गं 32 गोरिब नखरफोरनो 7 केजि माइरं, दालि, थाव, साबोन बायदि मुवा बेसाद राननानै होयो। अलखदनि समाव गोरिब नखरफोरनो गावनि नखरनि माइरंखौनो गोरिबफोरनो राननानै होनाय समाव हेलेना बसुमतारीया बुङो दि इसोरनि अननायाव गोरिब सुबुंफोरा लकडाउन समाव उखैजानाय आरो कर'ना भाइरासनिफ्राय रैखाथि मोननो हादों होननानै इसोरनाव आरज गाबो। बबेखानि सुबुंनि जिउनिख्रुइ धोन दौलतआ देरसिन नङा होननानैबो हेलेना बसुमतारीया बुंदों। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।